दिहुननायखाय सोरबा सोरबि खम रागा जोंदोंना। सरि लोगोफोर, ओरैनो फाल्तु खालामदों दे आङो। बे साननैसोआ जोबोद बेस्थ'थारलै गुबुन खामानिफोराव, बेनिखायनो आं माने भिडिअफोरखौ रेगुलार हगारनो हायाखै। दिनैबो गुसुंसो जागोन दे भिडिअआ, लोगोफोर गाज्रि मोननाङा। आं सोलाबबानो गोलाव हगारगोन दे लोगोफोर। गाबोन नङाबा समफोरनिफ्राय फ्रि जासिगोन आं लोगोफोर। बिनि उनाव भिडिअखौ आं कन्टिनिउ हगारबाय थानो नाजासिगोन दे लोगोफोर। एबारनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नुबाय थासिगोन आरोना लोगोफोर। बुंबावनो खामानियानो खामानि, एकदम बेस्थ'थार आरोना लोगोफोर। दिनैबोसो सोलाबाखैमोन, थेवब्लाबो एसेबाबो टाइम दिहुननानै हगारथारबाय आरोना। दे होमबा लोगोफोर, दानिया भिडिअखौ नायलांदो। मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामथार दे। बावनाङा दे लाइक थुनो लोगोफोर। कमेन्ट हरनो बावगारबाबो लाइक थुनो बावथारनाङा। थारमाने कि लाइक कमेन्टफोर फैबासो बिराद इन्टारेस्ट जायोलै भिडिअ बानायनो। होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायलांदो। बिफानियावनो फैसा बिहरनि दं। दरमाहा मोनबायना मोनाखैथाय। आंबो थांनोनो हायाखै, ओरैबायदि टेनसन ना बे नापेनि थाखाय। जानोबो लोंनोबो जेरावबो थांनो गोसो जाया जादों, फैसा खामायनोबो गोसो जाया जादों आंहा। फैसाबो गैथारा जादों। बिफायाबा मोनबायना मोनाखै दरमाहा। दिनै बिथानिसो आं, नङाबा जानाय नंला। बे साननैसोआलाय जमुना मोना संना होनायखायसो आङो नायनोथ' हाया आं बिसोरखौ, थेवब्लाबो माथो खालामबावनो। सोर संना होनो, गोसोआनो जायाबा संनो खावनो। जानोबोसो गोसो जाबावा। फिसाजो सासे गोमाना दङ आंहा। बोरै जानो आङो, बोरै जानो हानो, बोरै खामानि मावनो हानो, बोरै मैगं बेफाराव थांनो आङो, हाया आङो। गुमा खफियाबो जेरावबो खामानि मावनो थाङाखै, थांनो होबाबो थाङा, ओरैनो थांखा। दाथ' आरो बिनानाव गोमानायनि टेनसन बेहाबो। सोर बुजि मोनो जोंनि दुखुखौलाय। दाथ' मानसिफोरा मिनिदोंसो खोमा। रावबो मिनिनाङा, रावबो मिनिनाङा। जेब्ला फिसाजो सासे गोमाजागोन अब्लासो मोनथिगोन बोरै मोनो। आंथ' थानोनो स्कुला, बिफाखौबो लिंगौमोन आङो, नाथाय बिफाया फैबा सोर खरसा होनो न'आव। मा जाबावनो दा। बिफानियाव फैसा बिनि दं। हेलौ बिफा, मा खालामदों? दङ ओरैनो बिमा, नोंलाय? दङ, माथो खालामबावनो आरो। नापेखौनो गोसोखांबाय दङ। नागिरना मोनगोन ना मोनला गथ'खौ, अबाव थांमारखो। जानो लोंनो बेफार मावहैनो जेबो गोसोआनो गैला आंहा। जमुना मोनासो संना होयो सानफ्रोमबो, बिसोरनो खरसा खालामगासिनो। बिफा, दरमाहा मोनबायना मोनाखै? मोनदोंब्ला आंनो फैसा एसे हरनाय गोनांथि जादोंमोन। न'आव जेबोआनो गैला। आं मैगं बेफाराव थांनो हायाखैलै बिफा। आं थांनो हायाखै, जेबो मावनो दांनो गोसो जाला। गुमा खफ्रिखौ थांनो होयो, बिबो थाङा। बिबो आरो बिनानावनि थाखाय टेनसन जाबाय दङना, बेनिखायनो थाङाखै बिबो। नङाबा थांगौमोन खोना। दरमाहा मोनबायबा हर बिफा, 5,000सो हरबानो जाबाय। 5,000 माबा दरमाहा मोनथ'वाखैलै बिमा। आं मोनबानो होगोन दे। मा, दाबो दरमाहा मोनला होमबा? बिदिबा मा जाबावनो बिफा, आंथ' बे साननैसोआ थांनो हाया। नापेखौ मोनागौ मानि आं थांनो हाला। आं मा होननानै फोरमायबावनो खबाइस्रि नोंखौ। आंनि आथिङा लेंग्रा जानासो दङ खबाइस्रि। आं जुदि बे बाथ्राखौ खिन्थायोबा नों जोबोद दुखु मोनगोन, नों सहायनोनो हानाय नङा। हे गसाइ, मा जाबावगोन दा। औलै बिमा, माबाखौनो मोनाखै, दरमाहाखौनो मोनाखै र'। साननैसोनि उनाव मोनगोन होनदों, मोनगोन ना मोना नायनोसै। बिदिनोलै बिमा, गाज्रिबा जेथिंबो गाज्रि जायो। जोंखौबो थगायगासिनोसो खोमालै बिमा। गाबोन होगोन, समफोर होगोन, बिदि बुंनायावनो बेसेबा दिन खारग'लांबाय। आंनिबा बै हमबिखिया फैनायनिफ्रायनो बेफोरबायदि जाजोबदों। मानोना बियो सुवा, जोंफोरनि न'खौ सुवा लागायनानै आलाय सिलाय खालामजोब्बाय बियो। थेर बेथेर खालामजोब्बाय बिफा। बियो फैनायनिफ्राय गाज्रिनिफ्राय गाज्रिसिनसो जालांबाय दङ। जमुनानि थाखायबो एसे बिनिबो गोरोन्थि दङ, मानो होखारहराखै बियो। गाज्रि होनना मोनथिनायनि उनावबो बेखौ लाखिबाय दङ। बेखौ होखारनो हाबासो न'आव सान्थि जागोन खोमा, अब्लासो नापेखौ नागिरना मोनगोन खोमा। बेफोरबायदि जेबो नङा बिमा।
अम्बिकिनि थाखाय बेफोरबायदि जायाखै बिमा जोंफोरनियानो खाफालानो गाज्रि आरो नाफेयाबो मानो थांनांगौ देनाय जोंहा हौवानो मिन्थिया हौवानो बेयो नाफेनिसो गोरोन्थि बिमा अम्बिकिनि नङा नाफेयासो गोसथोनानै थांदों बेयाव अम्बिकिनि जेबो गोरोन्थि गैया नोंनिया साननाया एसे गोरोन्थि जादों नङा नोङो मानो एथ'ग्राब साइड जायो बै सासे सिख्लानि हा ना नोङो फसायो नामा नोंलाय खबाश्री मा जानला मानला बाथ्रा बुंनो फैदों नों हा अम्बिकिया आंनि फिसाजोनि बैसोसो मिथिबाय आंनि फिसाजो बायसिसो नोङो आंखौ एथ'ग्राब बोरै गाज्रि साननो हागौ जानला मोनला मा खोथा बुंलाबायो बा बिफा बा नोङो आंखौ दिनै रायबाय ओरैनोबा आङो फिसाजो गोमानायनि बेसेबा दुखुआव दङ टेनसनाव दङ जानो लोंनो हायाखै उन्दुनो हायाखै नाथाय नों आंखौ दिनै रायबायसो नाङा दे फैसा गरनैसो बिनायानो नों आंखौ एसेबां रागा जोंदों हा गोरोन्थिया नोंनिबो दङ अम्बिकिया जुदि फैयामोनबा जोंनि न'खराव बेफोरबायदि सनि नाङामोन नोंसोर जुदि बै सनिखौ होखारहरनायमोनबा जोंना नाफेया गोमानाय नङामोन बेफोरबायदि जेबो नङालै बिमा नों माने बुजिया जोंफोरनियानो खाफालानो गाज्रि आरो नोङो आंखौ मानो सन्देह खालामनांगौ हा आं नोंखौ रायनो रागा जोंनो जेबो गोसो गैयामोन नाथाय नोङो खोथाखौनो बेफोरबायदि बुंदों रागा जोंफ्लांबाय आं जोंना न'खराव गाज्रि सोलिबाय दङलै बै अम्बिकि फैनायजों जेबो खोथा गैया मोनथिगौलै आं मोनथिगौ नोंसोर बिनिल' साइड जायो दोन मानो बेखिनि जायगाखौ आं नुनाय बायदि मोनदों मानो मालाबाफोर सिमांफोरावसो नुबाय बायदोंमोन नामा आङो माबा सिनाय हानाय मोनथारदों आं जायगाखिनिखौ मानि थाखाय सिनायनाय मोनदों आं बेखिनि जायगाखौ आंथ' मालाबाबो फैफेराखैलै बे जायगायाव नाथाय दिनै मानो बेफोरबायदि मोनबाय दङ सिनायहानाय आया बिथ'राय मा जाखो मा थाबोलायखो मेंबाय ना मायोहाय मेङाखै मेंनाया आयै आं मालाबाफोर बिथिंजाय फैफेरदोंमोन नामा जेनेबा मानो सोंखो बियो मानो सोंमारखौ आं दा मा होननो मानो बेफोरबायदि बुंखो नोंलाय नङालै आयै मानोबा आं बेखिनि जायगाखौ सिनायहानाय मोनदों आं मालाबाफोर फैफेरनायमोन नामा मा औ फैफेरबायमोनथ' र' आलासि जानो फैबानो बिथिंजाय फैखानांगौ ना बेनिखायनो नोङो सिनायहानाय मोनदों जाम्बिलाय फैदों गोबाव जाबाय दा आरो गारिबो हमनांगोन गोजानथार आलासिनि न'आ नों गोसोआव गैयानाय ओहो आयै गोसोआव गैया आं बुंदोंना जेबो गोसोआवनो गैखाला आंनि नामादि बिथ'राय आं माने बेखौबो बावगारदों माने बुंनो थाङोबा गासैखौबो बावगारजोब्बायलै आयै नोंसोरखौनो जुदि बावगारबायबा बे जायगाखिनियालाय मा औ नंगौ थ'र'आय नंगौ थ'र' थेवब्लाबो आयै जेनेबा आं बेखिनि जायगाखौ नुनानै बोरैबा मोनथारदोंलै गुबुन जायगाखौ नुनानै बोरैबा मोना बेखिनि जायगाखौ नुनानैसो बोरैबा मोनदों आं बुंदोंनाय नों बिथिंजाय फैबाय थायोमोन नालाय बेनिखायनो बेफोरबायदि मोनदों नङा थेवब्लाबो आयै गुबुन जायगाखौथ' आं बेफोरबायदि मोनाखैना मानोबा बेखिनि जायगाखौसो मानो मोनदों आङो बेनिखायनो आङो सानदोंसो बेखिनि जायगाखौ नुनाय लोगो लोगोनो बिखाखौ दुब मोनखादोंमोन आं दहाय आयै जेनेबा बेखिनि जायगाजों आंहा मा कानेक्सन दङ दे आयै आं दे बेखिनि जायगाखौ नुनाय लोगो लोगोनो बोरैबा मोनदों बिखाखौ दुब मोनदों आइ बिथ'राय आं खिन्थानि नोङो उन्दै समाव बेसेबा थांबाय थायोमोन आमायलानि न'आव नै बिथिंजायनो थाङोमोन बेनिखायनो मोनदों नोङो देरनायनिफ्रायसो बारा फैया जादोंना नङाबाथ' नोङो उन्दै समनिफ्रायनो बेसेबा थांखायोमोन नोंसा आमायलानि न'आव बेफोरबायदिसो नामा बेनि थाखायनोथ' बेखिनि जायगाखौ आं बोरैबा मोनथारदों नुनाय लोगो लोगोनो दे नोङो मा बेखिनि जायगानि बागैनो सानबाय थानोसै नामा थुदो थांसै सानजौबाय सान्दुं गोसाथार नुवाखै गोसोम जाजागोन गथ' औ नंगौ नंनायालाय थुदो नंमारगौबो दे बेखिनि जायगाखौ मोननाय लोगो लोगोनो आं बोरैबा मोनथारदों आसुरित थाबाय फैनानै मेंसोबाय न' बिखियागै औहाय थेवब्लाबोथ' जोंनिया 20 थाखा थालांगोन ना टमटम गारिजों फैबाथाय जोंफोरनिया 40 थाखा थांगौमोन ना 40 थाखा फैसा जोंफोरो आयजा होबाय ना आब' औ बेसे नंमारगौ माथो खालामबावनो आरो
फैसा गैयिनि थाखायनो बेफोरबायदि थाबायना फैनांगौ जादों। बेफोरबायदिनो थाइसे थाइनै लाखिनो दोननो रोंनांसिगोन आरो आब' जोंफोरो। औ आगै, बैलाय सोरबा बिमा फिसाजो खोमा, मालाय बिसोरबो थाबायना थांदों। बिसोरबो फैसाय खालामदों खोना, ना गारिसो मोनाखै? मिन्थिला आरो गारिबो फैयाखैलै दिनै। ओइ जमुना आब', बे सिख्लाखौ नुबा आङो उनथिंजायनिफ्राय नापे रोखोमसो नुलायलांबायहाय। औ नंमारगौबो आगै अम्बिखि, नापे रोखोमानो नुमारदों न'? औ आब', नापेयानो नापे, सेम टु सेम थाबायनायफोराबो। औलै आगै अम्बिखि, नाथाय नापे रोखोम नुबा मा जानो, नापेथ' नङाना। दा बायसेयाव जुदि नापेया ओंखारबोयोबा बेसेबा गोसोखौ स्रां मोनगौमोन आङो। जोंनि साय आरो आइया खम मोजां मोनगोन। दाथ' मानसिया एसे बोरैबा जाना दङ। नापेखौ सिन्था खालामै खालामैनो बेफोरबायदि जालांबाय आइया। औ नायनाय आब', एकदम सेम टु सेम। मालायबा सोरो अबावबा थांनो नागिरदों, खाथियाव नुनायबा हामगौमोन ना। महराबा माबायदि नापे रोखोम नंगौना नङा, नाथाय उनथिंजाय नापे खानाय सानाय नं सेम टु सेम। औ नंमारगौबो, खाथियाव नुनायमोनबा हामारगौमोनलै अम्बिखि आगै। नाथाय नापे रोखोम जाबाबो मा जानो, नापेथ' नङा। नापेबाथ' बिमानो खबरखौनो होखागौमोन, आं दङ आं फैदों होननानै। औ आब', थौदोथ' आब', सान्दुं दुंसोबाय, थांसै। बेसेबा गोजान थाबायबावनो दंबावो। औहाय आगै, आंखौथ' दैबो गांसोबाय, न'निफ्राय दै बथलसे लाबोबाबो जागौमोन। औ आंखौबो दै गांसोबाय। थ' बिदिनो थांसै खस्थ' मस्थ'यै। बारा गैला दे गोजान, ससेल'खासै। दंसाबो थेवब्लाबो आब', लामायाव फ्रियावनो दै मोनबा लोंगौमोन। अबाव मोनबावनो, फानजोबोसो मालाय बथलसेयाव 10 थाखा खरै। लै न'आवनो लोंहैथारनोसै 10 थाखा गारस्लायस्लाय, ससे थांबानो मोनखासिगोन। थौ थांनानै आरो ओंखामबो संहैनांगोन। थौ आब', मा जाबावनो, बे सान्दुंजोंबो ओरैबायदि गरम, बाबरे थैनांगोनहाय आब'। औहाय अखा हाबाबो जासै आरो, आंबोथ' बेखौनो नागिरगासिनो।